100% सियर गभर्नमेन्टआ हाग्रामा महिलारि सारनियानो फैफिनगोन। ओरैबायदि मोनसे थौ जादों जोंनि समस्थियावल' नङा सारा बिटिसिआव 40टा समस्थियाव बहुद थौ जादों। फिननांगौ हाग्रामा महिलारिखौनो लाबोफिननांगौ होननानै मोनसे थौ जादों। कक्लाबारि समस्थियाव बिपिएफआ देरहागोन बे रोखा। दाथ' दाखालिनिफ्रायनो जाबाय दं नैबे थावनियाव मा होनो दिनैजों खेबथाम जाबाय। सानसे जाहैबाय मा 73 जन आरो सानसे 10 जन आरो दिनै मथा मथि मा जाहैखो 38 जन 38 दा आरो जाबावनो गोनां दङ बे गुदलिगामि प्राइमारियावनो दा बहुद मानसिया जयनिं जानो नागिरदों। जोङो मात्र मा होनो गायनाय फुनाय दिनखाय साननैसो फावसायनो ओरै होननानै बुंदोंमोन आरो खिन्थु जयन जाग्राफ्रा माइ गायनायाव नै दा बेस्थ' जानोसै दिनैनो जयन जानांगौ होननानै दिनैनि प्रग्रामा जाबाय। जिहेतु कक्लाबारि बेयावबो नोंथांमोना बिपिएफनिफ्राय थाद'नाय गैयै जयनिं खालामबाय थानायखौ जों नुनो मोन्दों माबायदि? दाथ' बेखौथ' ओरैबायदि मोनसे थौ जादों कक्लाबारि समस्थियाव दा मानसिफोरा गाव गावनो आगबारिना फैदों जयन जानो थाखाय आरो मोनसे जों थांखि लादों प्राइमारि इनचार्ज दानानै होदों ब्लक बिपिएफआ बेनिफ्राय न'खर न'खर हाबदों आरो बे न'खर हाबनायाव ओरैबायदि मोजां आवगोलाव जेनेबा खायसे मानसिया बिपिएफखौ नागारनानै परिबर्तन समाव इउपिपिएलआव थांदोंमोन भट होदोंमोन नाथाय बिथांमोना फिन बिपिएफआव दिनै जों भट होफिनगोन होननानै न'खर बिदि बुंदों आरो मानसिफोरा आरो मोजां नांदों। इन्टेलेक्सुयेलफोराबो गोरों गोराफोराबो थारमाने गोदोनि हाग्रामा सरकारानो मोजांमोन हाग्रामाखौनो फिन लाबोफिननांगौ नोंथांमोना फावसायनाङा नोंथांमोना आवगायबाय था जों बेगाव जों दं होननानै बुंदों आरो इन्टेलेक्सुयेलफोरा। जिहेतु नोंथाङा फोथायो नामा हाग्रामायारि गभर्नमेन्टआव फैफिनगोन होननानै? 100% सियर गभर्नमेन्टआ हाग्रामा महिलारि सारनियानो फैफिनगोन। ओरैबायदि मोनसे थौ जादों जोंनि समस्थियावल' नङा सारा बिटिसिआव 40टा समस्थियाव बहुद थौ जादों मोनसे जागरन जादों थारमाने आवगोलनिखौनो लाबोफिननांगौ हाग्रामा महिलारिखौनो लाबोफिननांगौ होननानै मोनसे थौ जादों। जिहेतु नोंथांमोननि कक्लाबारि बियाबाव इउपिपिएलखौ फेजेननो हानाय दल गैया होननानै बिथां एमसिएलए मन्टु बर'आ बुंदों मा फोरमायगोन? राजनितियाव बुङो सोरबा माबा माबि बुंना लायो अनेक खिन्थु देरहागोनाथ' सासेयासो देरहागोन नालाय नङा होमबा दा बिदिनो अनेकआबो अनेक बुंगोन राजनिति डाइलग खिन्थु कक्लाबारि समस्थियाव बिपिएफआ देरहागोन बे रोखा। जिहेतु नोंथांनि लोगोआबो सासे टिकेट दाबिदार मा फोरमायगोन? आंनि लोगोआ सासे टिकेट दाबिदार दिनैल' नङा आवगोलावबो टिकेट दाबिदारमोन इउपिपिएलनि दा आवगोलाव मोनाखै दा देग्लायबो दाबिदार दा टिकेटखौ मोनगोन ना मोना दा बिथांनि खोथा आरो। बिथांनि थासारिया माबायदि दं होनना बुंनांगोन फैला जेबो गैया? दाथ' ओरैनो जों बिदा फंबाय बायदि नालाय लोगो मोनलायो मोजां राजनिति पार्टिया बेलेग आलादा आं आलादा बेनि आलादा होमब्लाबो जों बिदा फंबाय बायदि सोलिलायो दा जायखिजाया गावथ' होनदों मोनगोन होननानै खिन्थु मोननाय मोनैया गावनिसो खोथासै नङा होमबा बेखिनियानो।